हेलो गाइस, आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै मोनसे सरप्राइज होनो थांबाय दङ लखिमपुर हालामनि बर' रायजो राजा। बेनो लोगोफोर जोंनि लखिमपुर जिल्लानि बर'नि मुंदांखा फावगिरि अनजालु बसुमतारी सारनि स्टुडिअ बियो। बिथाङा बे रुमावनो गोबां जोंनि बर'नि सावथुन मुलुगनि खामानि मावो। बिथांमोना बहा जाखो बिथांमोननिफ्राय आं एसे माखासे मिथिनानै लागोन। बिथांमोना मालानिफ्राय खामानि मावबाय दं सारजों। आदा गिबियावनो नोंथांखौ खुलुमग्रोबाय आङो। आदाया बहानि जाखो? आङो बिजनिनि। बिजनि? औ। बिजनि मा गामि? मंगलियान वाबारि होनो जोंनिखौ। ओरैनो सारजों मालानिफ्राय सिनायथि जालायनाय? थांनाय बोसोरनिफ्राय बे खामानियाव ज' लोगो मोनलायदों आरो। दा आदाया मा मावबाय दं बेखौ? आङो बेयाव एडिटिं खालामदों। एडिटाथ' जोब्बाय, नेमकास्ट खालामगासिनो। ओमफ्राय केमेरा खेबनाय मानाय गासिबो आं। ओमफ्राय बिदि माबा सार्टिफिकेटबो ओंखारो नामा बियो? सार्टिफिकेट बायदि मोनदों आं बेखौ। बड' मा इयो? बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि बिसा। बिदि ओंखारो आरो ना? ओमफ्राय नैबे सासे जोंना आदाया मा होनो बेखौ आदा? मा होनोमोन? मा जिनिस मोनलाय बियो? किबर्ड बुस्थुआ आंबो बारा रोंद्रायलाङा। एसे आदा मोनजोंसो माने जक खालामनो थाखाय ब्लग फैदों आरो। आदायाबो बेजोंनो खामानि मावो दा ना? मा मुं आदाना? आंना सोमदोन नार्जारि। सोमदोन नार्जारि। बिजनिनि आरो ना? बिजनि नङा, आंना माजबाद। माजबाद? दे एसे मोजां नायलाय मानसिफ्रा सिनायनायनि। सोमदोन नार्जारि आरो ना? माजबादनि। गोबां खामानि मावबाय दं आरो ना? बेजों लोगोसेनो आरो दसे उनाव आं नोंथांमोननो दिन्थिबावगोन दे जोंनि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि बर'नि सावथुन मुलुगनि फावगिरि जोंहा आदा प्रबिन। लोगोसे जोङो मैथा होनना बुंबा बयबो सिनायो। बेनो नै जोंहा आदा मैथाया। आदा मैथा, नोंथांखौ गिबियावनो बरायग्रोबाय। बोरै मोनदों जों लखिमपुराव फैना? थिगानो। मोजां? जोंनि डिस्ट्रिक्टनि खाथि जाहैबाय। बेनिफ्राय जायगाफ्राथ' मोजां। मोजां। ओरैनो आदा नोंखौ लोमजादों नामा? मा गुजुनाय बायदि मोनदों? लोमजानाय माने बे आर'नाइ सावथुननि थाखायनो सानाव खामानि मावगासिनो आं। मथा मथि 20 दिनसो जाबाय सानाव खामानि मावबाय थानाया। सान हर? जों एसे बायहेरायाव रायज्लायनोसै खोमा आदा। नैबे जोंनि बयनिबो अनजालु माने बर' हारिखौ सिबिग्रा आरो बर' रावखौ सिबिग्रा जोंनि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सासे मुंदांखा फावगिरि आरो जोंनि सावथुन मुलुगनि। लोगोसे डाइरेक्टरबो। आदायाबो गोबां माने जकिं माने ब्लगबो एगारबाय थायो आरो। आदानि चेनेल नामा मा नाम? मैथा प्रडाक्सन। मैथा प्रडाक्सन। नोंथांमोना नायनो दाबाव आरो जोंनि लखिमपुर हालामनि रायजोफोरखौबो आं खावलायो जों आदा मैथानि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना हो। लोगोसे नायनो दाबाव आरो भिडिअफोरखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइकखौ मालाबा बावनाङा आरो। जोंना बे मोनसे लाइकआनो जोंनि भिडिअ बानायनो थाखाय जोंखौ जौगाखांहोयो आरो। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ नायखांनायनि उनाव लाइक खालामनो दाबाव। आदा, दा नोंथाङा जोंनि लखिमपुराव फैनाया खनबैसे जाखो ओरैनो? हिसाबथ' गैला, फैबाय थानाय जागासिनो। हिसाब गैला आरो ना? फैगासिनो, फैबाय थानाय जादों। फैबाय थानाय जादों आरो ना? औ, फैबाय थानाय जादों। ओमफ्राय बेहायनो फैखायोना आरो बहाबा? बेयावनो फैयो बिदिनो। बेनो? औ, बेनिफ्राय माखासे बिदिनो प्रग्रामफोर जाबा बेरायफैयो। नोंथाङा जोंनि बर' सावथुन मुलुगाव ओंखारजेननाया गिबि खेब मा मायथाइनिफ्राय ओंखारनायमोन? 2010निफ्राय। 2010निफ्राय। बिथाङा 2010निफ्रायनो गोबां मुंदांखा जाबोदों आरो जोंनि सावथुन मुलुगाव। बिथांखौ जोङो अरायबो सिबिनांगोन आरो अराय बाख्नायनांगोन। मानो होनबा बिथांमोन नङाबा जोङो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जोङो नुनो हानाय नङामोन आरो जोङो बर'नि सावथुन मुलुगखौ जों सिनायथि होनो हानाय नङामोन। मानिबा एवार्डबो मोन्दोंमोन ना आदाया? मानिमोनलाय? एवार्डआ ओरैनो बेस्ट डिरेक्टर एवार्ड, बेनिफ्राय बेस्ट स्क्रिप्ट राइटार, बेनिफ्राय बिदिनो बेस्ट फिल्म। टटेल मोनबाय, बुरजायानो मोननाय जाहैबाय आरो। बुरजायानो मोनबाय ना? बुरजायानो मोननाय जाहैबाय। माने दासिम बर' सावथुन मुलुगाव बांसिन एवार्ड मोननाय जादों आरो। ओरैनो न'आव फेमिलि आदाना साबेसे? फेमिलिथ' आं थाबाय, मिस्ट्रेस, ओमफ्राय आंनि फेमिलि। ओमफ्राय आदा, बे समाव आं मोनसे खोथा सोंबावनो सानदों। नोंथाङा हाबा जानायथ' होनना मिथिखादों। ओमफ्राय बे समाव फिल्म बानायनाय समाव बा जोंनि बर' मुभि बानायनाय समाव
नोंथाङा गोबां मोजां मोजां सिख्लाखौ माने गोसोथोनाय फाव खालामो बे समाव आंनि न'निफ्राय माने मेसेजआ माबाफोर सोंथि सोङो नामा बे समाव नोंथांखौ बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन आरोखि दिनै जेनेबा सावथुन मुलुगाव आं जे एसेबां गोसो हगारसारनानै ओंखारनो हादों बिनि गाहाय जाहोना जाहैबाय आंनि मिसेसखौ आं बाख्नायनांगोन आंनि मिसेस आरो आंनि फेमिलि आंखौ थुलुंगा होयो मोनसे सिनेमा बा सावथुन खालामखांनायनि उनाव जेब्ला सावथुनखौ नायो बेवहाय आंनि एक्टिंआ जादोंना जायाखै बेखौसो नोजोर होयो आंनि फेमिलिफ्रा आरो जुदि जायाखैबा बेखौ माबायदि खालामबावनांगौ बेखौसो आंखौ थुलुंगा होयो आरोखि खिन्थु बाहेरा बेफोरबायदि गाज्रि सन्देह लानाय दासिमबो जाथ'वाखै आरो आंबो लानो हानाय कन्डिसनसिम होथ'वाखै आरोखि इसोरनि अननायाव ओंखायनो हाजासे आंखौ थुलुंगा होदों आंनि मिसेसआ आरो होबाय थागोन बेखौ आं सानदों आरो जोङो माबा मोनसे समाजारि खामानिफ्राव जुदि जों दावगालांनोबा जोंनो पार्टिकुलारलि जोंखौ गिबियावनो जोंनि फेमिलिफ्रा न'खरारि सुबुंफ्रा थुलुंगा होग्रोनांगोन अब्लासो जोङो दावगालांनो हागोन आरोखि जिखुनु समाजारि माबा बिथिङाव हारिमुनि बिथिङाव नङा जायखिजाया समाजारि बिथिङाव जुदि जोङो ओंखारोब्ला समाज सिबिनो ओंखारोब्ला जोंखौ फेमिलिफ्रा थुलुंगा होनांगोन आरोखि ओंखायनो रायजो राजाफोरखौ नुबो खावलायदों समाजारि बिथिङाव ओंखारनाय लोगो लोगोनो जोङो फेमिलिफ्रा जोंखौ थुलुंगा होनांगौ बेखौ आं खावलायदों थ' लोगोफोर जोंहा आदा प्रबिना मानो होनबा मुभियावसो मोजां मोननाय एक्टिं खालामो माने डाइरेक्टलि माने हसा हसिबा नोंथारगौ बायदिनो माने मोजां मोना आरोना थ' बाजियाबो जोंहा आदा प्रबिननि बाजियाबो बिदि जेबो साननो रोङा आरो सानफेराबो होननानै बुंदों आरो साननोबो नाङा बाजियाबो मानो होनबा जोङो मुभियावसो एक्टिं खालामो आरोना आदा माने डाइरेक्टलि जोङो गोसोथोथ्रा आरोना बिदि साननाङा गोरोन्थि जागोन रायजोफोर दा ओमफ्राय लाखाबाय ओमफ्राय आं दिनै नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना सानजारि नोगोराव थांबाय थायो जों आदा बिष्णुखौ लोगो मोनो ओमफ्राय बिदि सानो आरोना नोंजों मालाबा सानसे मोगा मोगि जाथारगोन होननानै खिन्थु बिदिनो फिल्मफोरखौ नायो आरो लोगोसे गोबां बिदि ब्लगफोरखौबो नायो ओमफ्राय गेजेर गेजेर माबा आङो थामनेलाव ना भिडिअ'आनोथाय मालाबा दख'ना गाननायबो नुज्राङो आङो बे दख'नाखौ नों गावनो गानो ना सोरबाया गानो एक्सुवेलि बेयो आं मैथा प्रडाक्सनाव मोनसे मैथा गोखै जास्ट कमेडि इन्टारटेनमेन्ट मोनसे भिडिअ सर्ट मुभि बानायबाय थायो बेनिफ्राय बेवहाय आं हारसिंनो गानो बेनिफ्राय मिस्ट्रेसआनो माने मबाइलजोंनो खेबो आंनि मिस्ट्रेसआनो खेबो बेखौ बेनिफ्राय मबाइलावनो एडिट खालामनो हगारो बेयो मोनसे आंनि चेनेलखौ आङो माने गोदान खुलिनाय हिसाबै आं डेभेलप खालामदों आरो जिहेतु बेवहाय गोदान चेनेलाव जुदि आङो हाई एक्सपेन्डिचार खरसा खालामनानै चेनेलाव जुदि हगारग्रोयोब्ला मा जायो खरसाया ओरैनो थांगारनाय बायदि जायो आरो जोङो आजिखालि प्रडाक्टिभ एसे कमार्शियेल टाइपै जों ब्रेन्डफोरखौ इउज खालामनांसिगौ होननानै आं सानो आरोखि ओंखायनो उइदाउट कस्ट जेरावनाखि खरसा जाया बे खरसा जायालासिनो माने जोङो चेनेलफोरखौ फेदेरना लाग्रोनो हायोबा जोंनि थाखाय मोजां बिनि उनाव जेब्ला जोंनि चेनेलफ्रा देरगोन मनिटाइजेसन जागोन बिनि उनाव जोङो माने जोंनि जानाखि खरसा खालामनाय भिडिअफोरखौबो जोङो माने साबसक्राइबारफ्रा बुरजा जानाय लोगो लोगो मोजां भिउवार्स फ्रेन्ड्स जानाय लोगो लोगो जोङो माखासे मोजां कुवालिटिनि भिडिअफोरखौ जों हगारलांनो हायो आरो दा थिग बिदिनो आंनि जानाखि मैथा प्रडाक्सन बे मैथा प्रडाक्सनाबो दा देरबोगासिनो दं 31 साबसक्राइबार बारबाय दा देरबोगासिनो दं आरो आङो टारगेटबो लाबाय दा नेक्स्ट जानाखि नैबे इयारनि साननैसो उननिफ्रायनो मोजां भिडिअ फैगासिनो दङ बिदिनो मोजां मिउजिक भिडिअ एलबाम आरो भिडिअफोर आंनि माने भिडिअफोरखौ सिनेमा भिडिअफोरखौबो बेयावनो आं इउटुब चेनेलाव हगारलांसिगोन आरोखि जिहेतु चेनेल आंना देरबाय खिन्थु उइदाउट कस्ट आं बेखौ माने खरसा गैयालासिनो आं बेखौ फेदेरग्रोदों आरोखि किसुमानफ्रा सिगांथ' जोङो एसेबां सानस्लाबामोन जे चेनेल गोदान खुलियो डाइरेक्ट जोङो माने खरसा खालामनानै भिडिअखौ हगारो एलबाम सेलबाम बानायनानै खिन्थु चेनेल खुलिनो होननानै खिन्थु बेवहाय जोंनि जानाखि खरसा जानाय बे खरसा जानाया जोंना बेखाराव थाङो आरोखि बेखाराव थाङो ओंखायनो जों चेनेलफोरखौ जुदि फेदेरग्रोना लानो हायोबा उइदाउट कस्ट जुदि जों चेनेलफोरखौ फेदेरग्रोना लानो हायोबा मा जायो उनफ्राव जोङो माने एक्सपेन्डिचार खालामनानै खरसा खालामनानै एलबाम सेलबाम बायदिसिना हगारोब्लाबो बेयो जोंना मनिटाइजेसननि फिसजों फैदेरो आरोखि थ' गोजोननाय थाबाय आदाया आंखौ इमान एसेखिनि सम होनायनि थाखाय बेनिफ्राय आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावखासिगोन बेयावनो जे बे मैथा गोखै प्रडाक्सन जानाखि आंनि माबा सर्ट मुभि बेवहाय माने आंनो साबा जायो आंनो साबा जायो सासे मानसियानो साबा साबा जानायनि मेन खारना मा जाहैबाय दिनै जोङो सर्ट मुभि खालामनाय लोगो लोगोनो जोंनो मानसि नांबाय थागौ जायो दा मानसि नांगौब्ला नोङो साफ्रोमबो मानसिखौथ' नों मोनबाय थाया आरो सोरबा लोगोफोरखौबो नों उइदाउट ओरैनो कस्ट नों खरसा खालामबाय थानायाबो मोजां खोथाबो नङा ओंखायनो आं सानदों माने उइदाउट कस्ट माने
खरसाबो नांला नांला मानसिखौबो सोरखौबो लेंनांला आं दसेनो खालामब्रबबाय दसेनो जाब्रबबाय मालाबा बिदिनो सम लानानै लोगोफोरखौ लानानै खालामनाया बेलेग खोथा बिदिबो फैगोन बिदिबो खालामगोन आरोखि बे आरो ओंखायनो आङो बेबायदि साबानि रल लानायाव आङो माने गावरेमानि रलखौबो लाफादों आरोखि गावरेमानि रुल गावरेमानि रलखौबो गावरेमानि रुल माने बेयो बे बुरि जानाया गावरेमा बुरि जानाया थ' लोगोफोर आं आदानि चेनेलखौबो आंनि डिसक्रिपसन बक्सआव होनो हागोन नोंथांमोना जों आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोसे नाय आरो नायनो दाबाव नोंथांमोननि बे नायनायानो जोंनि बर' हारिनि जौगानाय आरो लोगोसे जोंनि बर'नि फावगिरिफोरनिबो जौगानाय थ' लोगोफोर मिजिंथियो नोंथांमोना जोंनि गासिबो बर' हारिनि बर' चेनेलफोरखौ आरो बर' प्रडाक्सनफोरखौ नायगोन होननानै थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै